आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना? मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो। आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि। 3000ल'थार जागोन नानि आं गाबोन ATM निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 नोंखौ राव होगोन साननानै आङो सिरियै दङ नोंखौ बुंगोन साननानैनो आंबो सिरियै दङ माथो होनलाय आगै दाखालिबोसो खेरानि नायफैदोंमोन नंगौमोनहाय गुमै बालन्दासो होननायखाय जाहराखिसै माथो होनलाय आगै मैयाबोसो डाक्टारानो नायफैदों